थांखिजों लानाय जादों बे हाबाफारिखौ? जोङो नेशनेल सार्भिसेस स्किम जों एक्चुअली कक्लाबारि चापागुरि कलेजनिफ्राय जोङो स्पेशल केम्प कन्डाक्ट खालामदों बरखाग्रा आरो गोदान दैलाजान गामि गंनैयाव। बे गामि मोननैखौ जोङो आवथायाव लानानै जोङो जोंनि खायसे हाबाफारि जोङो प्रग्राम बानायखादों। जेरै जोङो अवेरनेस केम्प हेल्थ एन्ड हाइजिननि सायाव, आरोबाव जोंहा खामानिफोर थागोन गथ'फोरखौ सोलोंथाइनि सायाव अवेरनेस लाबोनाय। जोङो सार्भेबो खालामगोन कलेज स्टुडेन्ट बेसेबां ड्रप आउट दङ बा फरायसाफोरा स्कुल गेजेर ससेयावनो गारनाय बेसेबां दङ बेफोरखौबो जोङो सार्भे खालामनानै जों दिहुननानै बिसोरनि सायावबो जोङो मोनसे जथुम्मा जिरायनानै जों सांग्रांथि लाबोनो नाजागोन जे नेसेसारि एडुकेसन सोलोंथाइनि इम्परटेन्सखौ बिसोरखौ जों बुजायनोबो नाजागोन। आरो कलेजाव जायफोर ड्रप आउट जादोंमोन बैसोआ थानायफोरखौ जोङो फरायसालियाव थांफिननायनि जों राहा लामाखौबो जों खालामना होनो जों नाजागोन। आरोबाव बेजों लोगोसे जोङो क्लिनलिनेसनि हाबाफारि जिथु स्वच्छ भारत अभियान बेफोर हाबाफारिखौबो जों लागोन। आरो बेजों लोगोसे जोंनि निजि फरायसा गथ'फोर बेखौ जिथु भलेन्टारि सार्भिस खालामनाय बेनि इम्परटेन्सनि सायाव जोङो मोजांहाय जों गथ'फोरखौ जों बुजिनो हानाय जों खालामनो नाजागोन बेनि थ्रुयै। आरोबाव जोंहा मोनसे प्रग्राम जोंहा दंखायो जे रिमिडियेल क्लासेस जोंहा नुनो मोनदों जोङो गोबां जोंनि ओनसोलाव एल-पि स्कुलफोराव जोङो सिंगेल टिचार बा जोङो अबेबा खोबसिम सानैल' टिचार बेफोरनि थाखाय जोङो बेलासियाव हायो ना फुङाव हायो एस पार द कनभिनियेन्स अफ दि स्टुडेन्टस जोङो रिमिडियेल क्लासेस जों होनो नाजागोन। आरो बेखौ सानबेसेनि हाबाफारिजों खुंगोन खालामना? जोङो ओरैनोथ' एन-एस-एस स्पेसियेल केम्पआ जोङो 7 डेसनि, नाथाय जोङो जिथु रिमिडियेल क्लासेसआ जोंना बियो जोंनि जिथु जोंनि सेमिस्टार थायो जिथु माबा जोंनि कलेजनि एकाडेमिक जिथु सेमिस्टार बेजों सोनारनानै जों गथ'फोरा जोंनिया परिखा खाथिबो जेन गोलैया जोङो हमना ला मास मोनब्रैखौ जोङो रिमिडियेल क्लास खालामगोन। बेनि उनाव जोंहा जुनाव परिखा जाखांनायनि उनाव जों आरोबाव आगष्टनिफ्राय सुरु खालामनानै जोङो माबासिम नभेम्बरसिम जोंहा बिदि प्रग्राम थागोन। लाइमोनफोरा बे हाबाफारिजों मा लाब जागोन होननानै फोरमायगोन? जोंथ' सानो जिथु जोङो समाज दानायाव बा गथ'फोरा जोंहा एक्सुवेलि नांगौ बायदि जोङो क्लासखौबो जों मोना जों बेखौ जों मोनथियो। मानोना सिंगेल टिचार जों जेसेबां नाजाबाबो हागौमानि होजोबनो हाया। जोंनि गथ'फोर जायफोर इसेमान देरबाय लावबाय बिसोरो जोंनि समाजाव बेफोर मोनसे बिहोमा होनो हागोन जायनि थ्रुयै जोङो जोंनि गथ'फोरखौ जोंनि जेनेरेसनखौ दानायाव जोंहा बेयो बिराद मोनसे हाबाफारि होननानै बा कन्ट्रिबिउसन होननानै सानगोन। आरो जोंनि गथ'फोरा स्पेसियेलि जे समाजाव माबायदि भलेन्टारिलि खामानि मावनांगौ बेखौबो मोनसे सोलोंनो हागोन जोंनि गथ'फोरा, आं बेखौ सानदों आरो। बबेनिफ्राय बबेसिम नोंथांमोना रेलि खालामनाय जागोन दिनैनि हाबाफारिखौ? दिनैथ' जोङो जोंनि जि जायगायाव दं बेनिफ्राय जोङो बे गामि दाबनैखौ जोङो गिदिंगोन लामा ओमफ्राय जोङो प्ले कार्डफोर लागोन। जोङो जिथु गामिखौ जोङो गिदिंगोन ओमफ्राय गिदिंनानै बे लामाजों थांफिननानै जों नैबे जायगायावनो जों मोनफैफिनगोन। बिनि उनाव जोंहा लान्च ब्रेक दङ, बेनि उननिफ्राय आरो गोबां हाबाफारिफोर दंबावो बेखौ जों मावगोन। सार्भेनि खामानिया दिनै जागोन। आरो दिनै स्टुडेन्टसफोरा बेसेसो दङ रेलिनि हाबाफारियाव? रेलिनि हाबाफारियाव जों ओरैनोथ' जोङो इउनिट मोनसे जोंहा दङ बेयाव 50 स्टुडेन्ट जों दङ। ओरैनो इउनिट मोनसे जोङो कलेजाव दंबावो, बे कलेजाव खामानि किसु खामानियाव जों बेस्थ' जानानै दङ कलेजाव। ओरैनो इउनिट मोननै लाग्रोनानै जोङो गामि मोननै आवथायाव लाग्रोनानै जों खामानिखौ मावग्रोनो लादों। बिनि स्ल'गानफोरा माबायदि जागोन बायदि फोरमायगोन नामा जोंखौ? स्ल'गानफोरखौ मा लादोंमोन? स्ल'गान थायाना? एन-एस-एस आव एक्सुवेलि जोंहा स्ल'गान थाया। ओरैनो जोङो एक्टिभिटिस मावनानैल' जों फोरमायो। एक्टिभिटिसनि थ्रुयै जोङो मोनसे एगजाम्पोल हिसाबै जों दिन्थिनानैसो जोङो गामिखौ गामिनि मानसिफोरखौ सुबुंफोरखौ सांग्रांथि एवेयार खालामनो थाखायसो जोङो खामानिखौ मावनाय जायो आरो। गोजोननाय थाबाय।